हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय नै दिनैथ' संक्रान्तिनि दिनमोन, जोंहाथ' जेबो खालामनाय जायाखै, मोसौबो गैया माबो गैया। ओमफ्राय ओरैनो दरखंआवहाय ओरै माबायाव मा होनो ओइ माबाखौ आलायना दोनदो आरोना। ओमफ्राय नै आं खाजल फुनग्रा जाफिननोसै। आं खाजल फुनदों आरोना, दाख्लैनो लाबोदो। ओमफ्राय आङो जा गोबाव जाबायमोन ना फुनिया, समाया मोनबाय थानानै खोमोरना लाफिननाय बिदि जादोंमोन। ओमफ्राय आङो दिनै हराव फुनना लादों आरोना। ओमफ्राय हराव फुनना लानानै ओमफ्राय नै दाबो बे फुनगासिनो आरोना। मैया हराव फुनजेनग्रोना लादों आङो, माने फुननानै आं खोमोरालासेनो लादों आरोना। मोजां नुबाबो गाज्रि नुबाबो होनना फुनथारना थानि र' दिनै होननानै। ओमफ्राय आं सिगाङाव फुनखायोमोन, आं बिराद मोजां मोनो खाजल फुननो। ओमफ्राय माने आंना गेजेरावहाय मेगना एसे प्रब्लेम जादोंमोन, बेयाव आं फुननो गारदोंमोन आरोना। फुननोबो हाया जादोंमोन, माने एलारजि जादोंमोन आरोना। खाजल बिदि माबा मोनसे फुनबानो मेगनाव एकदम बिराद मानो, ओमफ्राय माननानै ओरै बिगुरा ओरै मारैबा थिफुनाय माबानाय बेबायदि जालायोमोन आरोना। ओंखायनो गिनानै एकदम गारदोंमोन। ओमफ्राय दा आङो फुनफिननो लुगैना फुनदों आरोना खाजलखौ। ओमफ्राय फुनबाय थानि, जेबो जायागौ मानि। ओमफ्राय दा मोसानो थांनो नागिरदों जोङो, मोसानो सोलोंनो थांसैलाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। आङो दिनै सानसु माने गेजेर ससेनिफ्राय खालामनाय जाबाय आरोना। बेलासिया बायानो दा। आंबो मोसानो थांगोन। अ होनग्रा जाबायलै बाबुआ, बाबुआ सानजारि जाबाय। ओमफ्राय पर्दा गोदान लाबोबाय जोंहा। ओमफ्राय दानि बिसोरो बरमायाव थांदोंमोन मिस्टारजों बाबाजों। दाम गोसानि नङा, खमनिनो, थेवबो लाबोसाबबाय, बेखौनो होसाबबाय। ओमफ्राय कालारा एसे समायसाबदोंबो न'नि कालारजों, वालनि कालारजों। पिंक कालार आरोना पर्दाया। ओमफ्राय मोनसेया रेड कालार, बेनो बाबामोननि थानायाव रुमाव होनाया। सासेया सोगासिनो। मोसाना फैनानै ना एवगासिनो माबाजों जायो, खारै होनानै। खाला दालि होनो, आं मिथिफेरामोन, बेयावसो मिथिफैफेरदों। देखायनि नै बेखौ खाला दालि होनो आं मिथिफेरानोमोन। खिन्थु जानायाव गोथाव मोनजायो आरो नाजों, ना गोरानजोंबा साबसिन मोदोमबावगोन खोमा। दालिजोंबो, मुसुर दालिजोंबो नाखौ जायो बिदि खारै। ओमफ्राय आं खिन्थु बारा मोजां मोना आरो ना गोथांफोरखौ खारै जानाय बारा मोजां मोना आङो। मारैबा एकदम जानो सुखुनाय मोना आरोना। मारैबा नाफोराबो गुरै जाफाजोबनाय जानायखाय आं बारा मोजां मोनबाङा। गोरानजों गोथावसिन जागोनदां सानो आरो आं। ओमफ्राय नै गाबोननि थाखाय, गाबोन माने बैसागनि 1 थारिख ना, माने गोखा गोखै जानाय दिन। ओमफ्राय जोंनि हजोंथिंथ' सोरबा जायो सोरबा जाला, सोरबाथ' मिथिलानो होनजायो। ओमफ्राय जों मिथियो, खिन्थु जोंनि उननिफोरा सोरबा सोरबि मिथियानो जालांसिगोन खोमा। माने न'खरफोराव जोंहाबो जायामोन, जोंनि न'आव, थेवबो आं मिथियोमोन आरोना गोखा गोखै जायो होनना। जोंहाबो जानाय जायामोन, जोंहा ओरैनो निम माबा बेखौल' एवना जायोमोन। ओमफ्राय बिथिं न'खरफ्रोमबो जायो आरोना गाबोन गोखा। अमा बेदरजों, सोरबाया ब्रयलारजों, बांसिनानो अमाजों जायो। नै खुंखा ना माबा होनो, आंबो बेयावसो नुफैफेरदों, बेखौ होयो। आरो नैबेयो मामोनथाय, आं सिनाया, बिनिनो फिथाइ, बेखौल' खाना लाबोखादों आइया। ओमफ्राय गाबोनो बुहुदथा जातनि माबा थाइजौबो, माबा दिंखियाबो, बिदिनो मेरला माबा माबि होयो आरोना। थालिर फस्ला, खान्थालबो होयोमोन नामाथाय, माबा माबि। आं खनसे बैसागु मोनफेरबाय, खिन्थु बावबाय आं मा होयोमोन। आं नाजागोन गाबोन देखायनो मा होयो। ओमफ्राय बेखौ खाना दोनफैखाबाय आइया। ओमफ्राय गाबोन बाखिखौ खागोन आरो। दा ना एवबाय थानोसै। नै जों न'आव माबा माबि खामानि मावखांना, ओमफ्राय ओंखामबो एसे संना जानानै, ओमफ्राय दा बे खुंखा एरि माबा माबिखौ मा होयो आङो भिडिअ खालामनाय जायासै। माबा थालिर होयो, थालिर फस्ला होयो, दिंखिया, थाइजौ, खान्थाल, ओमफ्राय आरो मा दंबावोमोनथाय। जायफोरा जायो बिसोर मिथिखागोन, गोखा गोखैखौ मारै जायो मिथिखायोखा, सोरबा सोरबियाल' मिथिया। ओमफ्राय दा आइया एवनोसैनो, बेखौ आइया एवगासिनो। ओमफ्राय बाबुआ बिमानैनो फैनो होननायखाय आङो नै लाना फैदों। ओमफ्राय मिस्टाराबो दुगैयाखै नालाय गावबो, ओंखायनो लाना फैथां नोंनो होननानै थिनहरनायखाय फैदों आङो नै दा। जि सिगां थांथारबाय, नै फैनो लुबैना। बिस्रा बाथौ दुमोनो दिनै
जोंहा साननैसो उनावसो खालामसिगोननो जोंहाथ' दा मोनसेयावनो बायदि जाना दंमोन नालाय जोंहाबो ओरै गोदान जोंहा माबाखासिगोन आरोना एबार दसेनो फैफिनलायबाय नै ओमफ्राय जोंहा बे बिहाव उन्दैमोननियाव दङ बेयाव मानसिफोर फैदोंमोन मोसानोबो बोदोंमोन बेखौ ओमफ्राय हायासै आबैमोन आइमोन जानायफोरा बिबोनांमोना न'खौ सिफायदों नै मालाय न' लुनोसैनो ओंखायनो सिफायदों ससे सिफायनाय ससेया दङ ए मोसानायानो जाथारा फोरोंबाय थादो बाबु दल दामग्रायासो फिसासिन ओमफ्राय नै मोनायाव एसे रंजाबाय बैसागु बोथोर नालाय बोसोराव खनसेल'सो फैयो आरो आंथ' बेबायदि रंजानो मोनैया गोबाव जाखाबायमोन ओमफ्राय मोसानोथ' बिराद गान दामबानो माने गोसो जाखायो आरोना मोसानो ओमफ्राय बांसिनानो आइमोन जानाय आरो आबैमोन जानाय गोजा आरोना सोमोन्दोआ गामियाव बांसिनानो ओमफ्राय नैबेथ' आंनि बिजावजालि गोजा गाननाया ओमफ्राय गासिबो माबा आबै जानाय ओमफ्राय आइ जानाय गोजा आरोना बांसिनानो ओमफ्राय जोंहा बिबोनाङाबो मोसायो खिन्थु बेहा बेस्रा सोलाबासै खामानिजों ओमफ्राय बेबो दङ आरो ओमफ्राय मोसायाखै जों दा बेयाव बिबोनांमोननिथिंनो दंफैयो बिबोनांमोननि न' खाथियावनो ओमफ्राय एसे सोरनियावबा हाबनानै मोसाफालाबायबाय आरोना जोङो ओमफ्राय दा भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन